जाखरे so nani फैदो जोंहानाव जों स्टेशनाव बेरायनो थांनो नागिरदो हाय हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल so लोगोफोर दाख्लै बावै नानिया आं जोंहानि न'आव आलासि लाबोफादो आरोना आङो ओमफ्रायहा फार्स्ट टाइम जोंनि रौता स्टेशनाव फैदों नालाय बेसेरि बिसोरनिथिंथ' स्टेशनबो नुवा ट्रेनबो नुवा ओमफ्राय अभार ब्रिजआव गाखोनो लुबैदोंनो आरोना स' अभार ब्रिजआव एसे थाबायहोनो लाबोबाय आरो बेसेरा बिराद खुसि जादों दा अभार ब्रिजआव गाखोनो मोनगोन ना खुसि जादों आंथ' सामफ्रोमबो फैगौमोन ना बुंनो नाङा खाथि जानांगौमोन जोंनि रौता स्टेशना लोगोफोर नानि फैसाखौ लादोना एसे नाहरलाय खनसे ओइ एसे नानि गोलैगोन दे मोजां हाय दे फट' लानोबा स' बे गथ'आ जोंहा न' खाथियाव थायोमोन आरोना ओमफ्राय बेबायदिनो रेल स्टेशन ओमफ्राय बजारखौलाय बिदिनो थाथिं आरोना ओमफ्राय स' बहुत दुखु नाङो आरो दिनै लोगो मोनदों मनु কি খবৰ ভালে আছে ন তাৰপিছত পুচু পুচু ভালে আছে যে কষ্টই थाखायो आरोना माने आं बहुत माने इदि आरोना लोगोफोर जेन लाइफआव साक्सेस जाबोला माने गुबुनफोरखौबो बहुत हेल्प होगोन बिदि जायो आरोना स' बिदिनोसै आरो मनु बाय বুলি কৈ দিয়া बाय बाय এটু কোন হয় আকৌ বুটলু বুটলু नानि मा थांखो ओंख्लायबो थांसै It's fine नानि so नानिखौ बेरायहोखांबाय आरोना ओमफ्राय दा थांनोसै न'आवहा बिसनाथ' ट्रेन स्टेशनबो नङा ट्रेन गाबनायबो खोनाया जोंहानि न'आ आरो ट्रेन स्टेशन खाथि ना समादिमोन खोनानै बेरायनानै मोजां मोनदों दा जों थांनोसै बाय बाय फैसा लालायलायदों 100 रुपिस लाबोदोंमोन आरोना साना जाना सानाखौ खोन्थिलायनानै सजों दा थांसै बाय बाय साना गोथावनो नानिया जागासिनो गोथाव ना गोथाव